दा ट्रेक्टरनि केलेंकारि दाख्लै खौरां बिजोङाव ओंखारलायबाय थादों दा बेखौ इनकुवारि खालामनांगौ जे बेबायदि ट्रेक्टरनि माबा जादों नामा जादोंब्ला मा जादों माने बियो रेटफ्रा थिग नंगौना नङा जेसेबां ट्रेक्टर होनदोंमोन बेसे ट्रेक्टर होदोंना होआखै ट्रेक्टरखौ जायफोरबायदि बेनिफिसियारिनो होनो होनदोंमोन बेनो होआलासिनो हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL सरकारा बे साननैसोआव जोंहा ट्रेक्टर रानगासिनो आरो बे ट्रेक्टरखौ सोरबायदि रायजो राजाफ्रा मोननो हादों बिनि सायावबो जोंहा मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि स्पिकार बिस्वजित दैमारी सारा रोखा रोखा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। जोंहा फारसेथिं UPPL सरकारा ट्रेक्टर रानबाय थादों गोबां रायजो राजाफ्रानो बे ट्रेक्टरखौ मोननो हाबाय होननानै जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे UPPL नि माखासे दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। फारसेथिं बेवहाय 40टा ट्रेक्टर फैदों आरो बे 40टा ट्रेक्टर राननायखौ जों नुनो मोन्दों आरो बे ट्रेक्टरखौ सोरबायदि रायजो राजाफ्रा सोरबायदि गोरिब न'खरनि रायजो राजाफ्रा मोननो हादों स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। फारसेथिं जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी सारा रोखा रोखा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों जे UPPL नि ट्रेक्टर राननाया सोरबायदि रायजो राजाफ्रा मोन्दों बिनि सायाव गुवारै जोंहा बेखेवनानै होदों रायजोफोर आरो बाथ्रा बुंफुरनानै होदों। दा जोंहा बिस्वजित दैमारी सारा फंसे बाथ्रा बुंदों जे ट्रेक्टर राननाय UPPL सरकारनि ट्रेक्टर राननायनि सायाव बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो मा बाथ्रा बेयो नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। स' रायजोफोर आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामा जासे जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारनि बुंनाय बिबुंथि लोगोसे UPPL नि जे ट्रेक्टर राननायनि भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो आरो लोगोसे खोनासंलांदो। खुलुमबाय। दा जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारा गासै 40टा FPC बा FPO आरो कअपारेटिभ ससाइटिफोरनो ट्रेक्टर होदों 95% साबसिडियावहाय। दा बे ट्रेक्टरखौ दिनै जोङो 40टानि गेजेराव दिनै 14टा रिलिज खालामनो नागिरदों। क'क्राझार चिरां आरो बाक्सानि एसे दङ गाबोन समफोर माखासेखौ होगोन। दा खोथाया जाहैबाय टटेल जोंनाव मोनबा जिनिस दङ ट्रेक्टरजों लोगोसे ट्रेक्टरनि इन्जिन थाबाय बे लोगोसे नैबेखौ टिपिं ट्रेलार होननानै बुङो बे दाला जाहैबाय ट्रेक्टरनि बेजों लोगोसे नैबे नांगोल बे जाहैबाय रट'भेटर माने हालेवग्रा दानफ्लेग्रा बियो आरो नैबे जाहैबाय जोंहा पावार स्प्रेयार बेजों मा जायो माने जों जुदि आबादावहाय हर्टिकालचार मेनलि हर्टिकालचारावहाय जों जुदि एम्फौ ओंखारनायनि मुलि बायदिसिना सारनांगौ जायोबा हायाव थानानैनो एकदम गोजौसिम सारहरनो हायो बियो बेखौ पावार स्प्रेयार होनो। आरो लोगोसे नैबेखौ जों बोख्लायथ'वाखै बे जाहैबाय थ्रेसार पावार थ्रेसार होनो बेखौ बियो माइ मारा होग्रा सिङाव दङ ओरै नोंथांमोना ओरै देखायनो हागोन। दा बेखौ पावार थ्रेसार होननानै बुंनाय जायो। माने ट्रेक्टरजों लोगोसेनो मोनबा जिनिस थाफाबाय ट्रेक्टरनि इन्जिन टिपिं ट्रेलार बे जाहैबाय माबा मा होनो दाला ट्रेक्टरनि पावार स्प्रेयार मोनसे थाबाय मोनसेया जाहैबाय रट'भेटर आरो मोनसेया नैबे माइनि मारा होग्रा माने आबादाव जाय जिनिसखौ नांगौ बेखौ कमप्लिटलि सरजाबफानानै खनसेयैनो मोनफा मोनफा एफपिसिनो होनाय जादों। दा टटेल 40टा एफपिसिनो होगोन FPC बा FPO आरो मोननैसो कअपारेटिभ ससाइटि दङ। दा एग्र'बेस्ट जायफोर एग्रिकालचार सेक्टराव खामानि मावो बिथांमोननो होनाय जादों। दा बिनिनो दिनै 14टाखौ दिनै रिलिज खालामनाय जागोन। दा एट प्रेजेन्ट बयबो फैजोब्बाय जोंनि बेनिफिसियारिया फैजोब्बाय। दा दसे उनावनो बेखौ रिलिज होनाय जासिगोन। थेंक इउ गोजोन्थों। आलादा रायजोआ जेबो नङा आंनि मथेब्ला आरो बड'लेण्डआ आलादा रायजो जानो थांगासिनो दङ गुगा खाजोबथारबाय एसेल' नांथानानै दं। दिनै बे बड'लेण्डआव जोङो माने आयेन दानो हानायनि थाखाय जोंनो आयेन आफाद होदों 6 शेड्युलाव कार्बि आंलं आरो डिमा हासावआव आयेन आफाद गैया नाथाय बड'लेण्डआव आयेन आफाद होदों। कार्बि आंलं आरो डिमा हासावआव जोंनि बायदि 7थि शेड्युलनि गेजेरजों रायजोनो होनाय जिथु गोहो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव गाव गावनो आयेन खान्थि बानायनानै गावनो थांखि लानानै गावनो थाखा फैसा बेवहाय मा नांगौ बेखौ थि खालामनानै बाहायनो हानाय गोहोखौ बड'लेण्डनो होदों नाथाय
कार्बि आंलं आरो डिमा हासावनाव गैया ओंखायनो बे मोनसे रायजो बायदि बड'लेण्डआ बड'लेण्डनि डिपार्टमेन्टखौ खुनु आसाम सरकारनिफ्राय सालायहरनो हाया बड'लेण्डआ गावनो कन्ट्रल खालामजोबगोन दाथ' डिसिखौबो एसपिखौबो बड'लेण्डआव हरबाय आरोखि पार्सेलि आयेन आब्रुथिनि सायावबो एसपिखौ लेंहरनानै रायज्लायनो हायो थोननो हायो बोसोन होनो हायो आरोखि एडभाइस होनो हायो डिसिफ्राबो आयेन माने आयेन आब्रुथिनि सायावल' रायजो सरकारजोंसो खाथि सोमोन्दो थागोन नाथाय जोंजोंबो थागोन बिनि अनगा गासैनि बेलायाव डिसिआ माने जोंनि थाखायनो खामानि मावनांगोन बड'लेण्डनि आरो डिसिनि सायाव जों रिपर्ट होनो हायो आरो जोंनि रिपर्टआ जुदि मोजां जायाबा बे प्रम'सनखौ मोननाय नङा उनाव बेबायदि गोहो बड'लेण्डनो होदों दा आसाम गभर्नमेन्टआ जोंनि सायाव जेबो खामानियावनो आखाइबो होनो हाया आरो बिसोरो माबा मोनसे माने बुंनोबो हाया आरो दा बेवहाय जोङो बिटिसिआ मोनसे माने रुल बानायनानै लानो हायो जे जों बबेसिमखौ जोङो स्टेटआ माने माबाया काउन्सिला बिबान लागोन आरो बबेसिमखौ जों स्टेट गभर्नमेन्टनो हगारगोन बा स्टेट गभर्नमेन्टजोंबो मोननैजों मोनसे आयेन जों दानो हायो आरोखि कनकारेन्टलि स्टेटआ बबेसिम मावगोन आरो माने काउन्सिला जोंनि बड'लेण्डआ बबे लेभेलसिम मावगोन खिन्थु बड'लेण्डआ गावनि आयेन खान्थिनि गेजेरजों गावनि बाजेटनि फैसाजों जायखिजाया खामानि मावोब्ला बिनि इनकुरिनि बिबाना बड'लेण्ड सरकारनि आसाम सरकारनि नङा ओंखायनो बड'लेण्डखौ जेबोखौनो खामहरनो हायाब्ला बड'लेण्डनि थाखाय मानो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायजाबाय थानो ओंखायनो मोनसे समाव बुंगोन जे बड'लेण्डआ आलादा जानायाव जोंहा आपत्ति गैला नाथाय बड'लेण्डखौथ' जों मोजाङै सालायनांगोन बड'लेण्डनि जिथु खुंथाय गोहो बेखौथ' जों मोजाङै बाहायनांगोन रायजो बायदि जोङो सालायनांगोन दा रायजो बायदि सालायनो हानो बे रायजो खासै दा बड'लेण्डनि चिफ इएमफ्रा मन्त्रि आरो चिफ मिनिस्टार बायदि खिन्थु गावखौनो साननानैबोथ' लानांगोन आरो बेबायदि मोनसे माबायाव थानाय मावनांगोन दा जोङो सोरबा कमप्लेन होयोबा जों नेबाय थानो नाङा बड'लेण्डआव जादोंब्ला लोगो लोगो जोङो रिपर्ट लानांगौ इनकुरि खालामहोनांगौ दा दाख्लै जेनेबा लेखा साप्लाइनि जादों बे लेखा साप्लाइनि जानायखौ लोगो लोगो इनकुरि होनानै बे इनकुरिनिफ्राय दासिम सोर गोरोन्थि मावबारदों बे रिपर्टआ ओंखारनांसिगौ आरो दाय मावदोंबा एक्सन साजाखौ होनांसिगौ दा बिटिसि गभर्नमेन्टआ साजा होदावबासो सासपेन्ड खालामदावबासो सोरखौबा अफिसारफ्रा गिगोन ना गिया दा बे खामानिखौ मावनो हानाय गोहो बड'लेण्ड सरकारहा दङ दा ट्रेक्टरनि केलेंकारि दाख्लै खौरां बिजोङाव ओंखारलायबाय थादों दा बेखौ इनकुरि खालामनांगौ जे बेबायदि ट्रेक्टरनि माबा जादों नामा जादोंब्ला मा जादों माने बियो रेटफ्रा थिग नंगौना नङा जेसेबां ट्रेक्टर होनदोंमोन बेसे ट्रेक्टर होदोंना होआखै ट्रेक्टरखौ जायफोरबायदि बेनिफिसियारिनो होनो होनदोंमोन बेनो होआलासिनो सोरबा गारि मटर थाखाजोबनायनिसो होदों नामा बे इनकुरिया खालामोब्ला अब्ला लोगो लोगो बिनि सायाव नों जिखि एक्सन लाया थिकादारनि सायाव लायो ना नोंनि अफिसार जाय बेखौ रिसिभ खालामदों माने नंखाय बुस्थुफोरखौनो बिनि सायाव लायो बे साजाखौ नों होनो हागोन बेवहाय आसाम गभर्नमेन्टआ दा इनकुरि खालामा नोंनिखौ मानो बे नोंनिसो साबजेक्ट नोंहानो आयेन दानो हायो नोंहानो नेम बानायनो हायो आरो बे नेमखौ सिफायदोंबा बिनि सायाव एक्सन लानो हायो ओंखायनो बड'लेण्डआ रायजो बायदि इउनियन टेरिटरि बायदि इउनियन टेरिटरियाबो बड'लेण्ड बायदि बेखौ मात्र हम मिनिस्ट्रिया मनिटर खालामो आरो बड'लेण्डखौ जोंना स्टेट गभर्नमेन्टआ मनिटर खालामो बिस्राबो हम पावार गैया जोंहाबो हम पावार गैया फाइनेन्सियेल पावार बिस्राबो जोंनि बायदि जोंहाबो जों फाइनेन्सियेल पावार जोंहा दङ दा खालि जोंहा गोदान माबा मोनसेयाव रेकारिं एक्सपेन्डिचार माने जुगे जुगे दरमाहाफोर बायदि बोसोरफ्रोमबो होबाय थानांगौब्ला बेबायदि जों माबाफोर खरसा खालामनो नागिरदोंबा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फाइनेन्सियेल कनकारेन्स लानांगौ आरो मा जोङो अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै UPPL सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा सोरबायदिनो ट्रेक्टर रानदों गोबां रायजो राजाफ्रा बे ट्रेक्टरखौ मोननो हाबाय ट्रेक्टरजों लोगोसे माइ मारा होग्रा लोगोसे जे खेथियाव जेसेबांनाखि ट्रेक्टरजों लोगोसे फैफायो बे ट्रेक्टरजों फैफानाय गासैबो जिनिसखौ होफादों होननानै दिनै UPPLनि दैदेनगिरिया बुंदों नाथाय ट्रेक्टरखौ सोरबायदिया मोनदों थारैनो बे ट्रेक्टरखौ सोरबा गारि थाखानाय रायजो राजाफ्रासो मोननो हादों नामा
बिनि बिसय जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारा बाथ्रा बुंदों नङा होनब्ला थारैनो ट्रेक्टरनि सायाव बा UPPLनि सायाव इंकाउरि खालामोब्ला गासैबो बाथ्राया ओंखारगोन आरो केलेंकारि खालामनाय जे थगायनायफ्रा थारैनो जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों बा जोंनि समाजाव नुजाथिगोन होननानै जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारा रोखा रोखा बाथ्राखौ बुंखादों नङा होनब्ला रायजोफोर थारैनो बिस्वजित दैमारी सारनि बुंनाय बिबुंथिया जोंनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो जोंनि थाखाय बेसेबां बाख्नायजाथाव नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो UPPLनि जे केलेंकारि खालामनाय आरो बे ट्रेक्टर राननायनि नामाव जे ट्रेक्टरखौ जाय बायदि रायजोफ्रा मोननांगौ बिसोरबायदि रायजोफ्रा मोनाखै नामा आरो जायहा गारि दंखायो बिसोरल'सो बे गारिखौ मोननो हादों नामा रायजोफोर थारैनो बिस्वजित दैमारी सारनि बुंनाय बायदिब्ला बेखौहाय UPPLनि फारसे ट्रेक्टर राननायखौ इंकाउरि खालामोब्ला थारैनो बाथ्राया बा सोराङाव फैगोन आरो जाथायफ्रा सोराङाव फैगोन रायजोफोर आरो जे UPPLनि केलेंकारि खालामनानै ट्रेक्टर राननाय बे केलेंकारि ट्रेक्टर राननाया थारैनो सोराङाव फैगोन आरो जों रायजो राजाफ्रा बुजिनो हागोन होननानै दिनै मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारा बुंखादों नङा होनब्ला रायजोफोर दा नोंथांमोना बिस्वजित दैमारी सारनि बुंनाय बिबुंथियाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना खालामहरबानो जाबाय थारैनो बिस्वजित दैमारी सारनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव नायल' जाल' सासेल' स्पिकार आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी सारनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम थारैनो UPPL सरकारनि जे केलेंकारि ट्रेक्टर राननाय जायफ्रा गारि दंखायो बिसोरसो बे ट्रेक्टरखौ मोननो हादों होननानै दा रायजोफोर ट्रेक्टरखौ जों बायदि गोरिब न'खरनि जायफ्रा गारि गंसेबो गैया न'खराव बिसोरबायदियासो मोननांगौमोन होननानै जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारा बुंदों नाथाय ट्रेक्टरखौ गारि थाखानाय सारि साखा थाखानाय बैसोरबायदि UPPLनि साफा सानै दैदेनगिरि बिथांमोननि जाथि बंस'आसो बे ट्रेक्टरखौ मोननो हादों नामा बिनि सायावबो नोंथांमोना बिजिरनानै नायबानो जाबाय अब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय